डायमंडनि सेन्देल नायनानै ला बाजैनो रिसेपसनाव डायमंडनि सेन्देल गानहोगोन बेनिफ्राय बाजैनि आथिंखौ नायबानो जाबाय रिसेपसनाव आदाया डायमंडनि सेन्देल होदोनो होननानै नाय डायमंडनि सेन्देल दाम खमि नङा बे आदा जेम्स नोंनि हिन्जावनि फिथुगुद बायनायखौबो खोन्थादोब्रा खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय तो लोगोफोर तो बाजै बिबारिया आदा जेम्सआ गावनि बाजैनि थाखाय डायमंड सेन्देल बायनायखौ लानानै बाजै बिबारिया मा बाथ्रा बुंदों जावनानै नोंथांमोना एसे खोनासंनानै लादो आदा जेम्स नोंनि हिन्जावनि फिथुगुद बायनायखौबो खोन्थादोब्रा गासिखौबो खोन्थाबाय नालाय नङा होमबा लोगोफोर आच्छा लोगोफोर मोनसे खोथा होननि आङो बे आदा जेम्सखौहाय होनदों आरो आं तारमाने बेना बेलेग भिडिअ गैला खोमादां माने बयजोंबो बोराय होननानै बासिजाबाय थानायखाय माने तारमाने दायो एकदम देखायथारबाय आरोना सोर सोर बासिनाय बोराय होननानै बेखौहाय हिन्जाव मोना मा मोना होननानै बासिबाय थानाया सोरलै नुवाखै मालाय हिन्जाव लानो नागिरनायखाय मालाय बेसे देखायगासिनो दं नंनाय नङि सेन्देल बायनाय नंनाय नङिनि आसान बायनाय खामानि गैया डायमंडनि सेन्देलैनो डायमंडनि सिं सिं गोदाव सोरावखा बाला